हेल' लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल ओमफ्राय फेसबुकआवबो भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा गासिबो लोगोफोरखौ आं बरायनानै लाग्रोबाय स' दिनै बोथोराबो एकदम दोमैलु आरोना अखा हादोंमोन जेबो नंला ओमफ्राय आं दिनै नै मा जानो नागिरदों बेखौ जागोन आङो ओमफ्राय नैबे स्प्राइट ओमफ्राय दा आङो बेखौ जगार खालामनानै लाग्रोनोसै आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो थ' आं बेखौ फार्स्टआवनो जिरनानै लाग्रोनोसै थाइसेना ल'गोन नामाथाय आं बारा बानलु जानो हाया सिख्लाफ्रासो बोरै बोरै जानो हायोथाय थाइसेखौनो होबाय आङो लगायना लानोसै दा आङो बेखौ लगायनानै लाखांबाय माबाखौ लिसुखौ आखाइ आलौआनो सासे सिख्लाया मोनामसुबाय थायो बै ओंखाम जाग्रा सिख्लाया नै लांदों लांफै आलौगोन ना ओंखायनो संख्रि लाखाबाय आङो ओमफ्राय नैबे स्प्राइटखौ आं लुनानै लाखानोसै फिस होनलायदों माने स्प्राइटआ मैयासो लाबोदोंमोन लोंख'नो हायाखैमोन ओंखायनो दिनै लोंबावनोसै ओमफ्राय र' लोगोफोर मोनसे बुस्थु दंबावो लायनि आङो दाख्लै जाखोन्दा माने दाख्लै जानाया दाख्लै भिडिअ'आव खोनायाखै खोमा नै दाख्लैनि भिडिअ'आवदि जादोंमोन आङो बैग्रि होननाय नङा सरि बैग्रि ओमफ्राय बेखौनो जागोन आं दिनैबो थ' हायनानै लानोसै गुरु मेथाइजों होनाय माने आलौयैनो जानोसै थ' लोगोफोर खुलुमबाय दा आङो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय लिसुखौ आरामसे मा होनो माबा खालामनानै लाबाय बानलु संख्रि सिफ्लेनानै लाबाय ओमफ्राय एखे बैग्रि लाबाय आङो गुरु मेथाइजों होनायमोन ओमफ्राय एखे स्प्राइट स' आं जालांसै दा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो Được rồi. Ngon rồi. Ngon. Vui vẻ. Thế mà đây. Chỉ lại cái này. Thằng rồi.
Ngâm giặc ơi. बेगर फिसा फिसाखौ मोनजानांगौ बिराद गोथाव मोनो बेगर गिदिर गिदिरबाथाय मोदोम थायाना बरिया लेसुखौ जाखांबाय ओमफ्राय दा बैग्रिखौ जानो बाबाय आं गोखैजों गोदैजों Hey, बैग्रि जानोबानो थाइसे थाइसे बैग्रि जानो दाम खम दाम गोसा आनै नै बैग्रि नै बैग्रि जानो बैग्रि फै मांबार फै ओरै गाखोबो आगैखौ लेंहरलाय बैग्रि जानो होन बैग्रिया मा जानोखाय गोदैसो फै दाम गोसायावल' फै खारबो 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 नै ओरै फै जोंसो ओरै फै दाउबो जागोन मोनबेसे जानो मोनबेसे नो दे जाग्रो आरोबाव जाबावगोन हाय गाइस होनहरलाय हाय गाइस होनलाय हाय गाइस होन मा नाम नोंना नोंना मा नाम दाम गोसा ओमफ्राय अरिजिनेला नाम मोजाङा दद्रे माथो निथामनि दा साला गावनि नामखौनो बावो थांनो थां जाबावनो ना जाला जाबावनो नामाबो दाम गोसा थायो आं बैग्रि जाला गोदैद्राय तो बाय बाय गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन स' जानायनिल' आरोना मोननै ना मोनथाम मोननैल' आइटेम जाबाय जानायनिया दिनैना स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो स' बाय बाय लाभ इउ अल